이런 편에 가면 나쁘나? Yêu chỉ bao này? Yêu chỉ bao này anh nhỉ? Nè kì? Nhưng mà 삼 này vậy hả? Không làm gì nó nha phải không? Phải chứ? Này khá đo. Lago, gimana nih apa nih? Yatra खालामजेनबाय नै जाखांजोबबाय माबायदि गोथाव जादोंना खामानि ओंखामा मोजां सैथोखौ खोन्था बेदर नांगौबा बेदर आंनो खोन्था दे लाबो बेदर नांगौबा खोन्था आंबो फानफिनगोनसो नै आं फानफिनगोनसो मिथिलानानै बेखौ आङो मेजेम गोजाबा लांनाय मा दे माबाफोर नांगौबा खोन्था नांला नानि बेदर ना बेदर नांगौ नाङा नांगौ नाङा जाबाय न' नासो नांगौ नै जोबथारनायाव आरो नै बिबोनांजों खुलुमजानो मोनबावलायबायसो आंहा दसे खोन्थालायबाय गोदोरफोर जागोन ना गोदोरफोर आंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय जोबोद गोजोननाय हरबाय नोंथांमोन आं बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।